खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं दिनै महाराष्ट्रनि बास आरो ट्राकजों सौग्रावलायनाय जाथायाव 10 जन सुबुंफोरा जिउ गोमादों आरो माखासे सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों महाराष्ट्रनि नासिक शिर्डी हाइवेआव। बे जाथायाव 10 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो 34 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे 10 जन जिउ गोमा जानाय सुबुंफोरनि गेजेराव 7 सुबुंफ्रा आइजोफोर, 3 हौवाफोर आरो 2 उन्दै गथ'फोरमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय 34 सुबुंफोरखौ नासिक जिल्ला हस्पिटालाव, गंसे प्राइभेट हस्पिटालाव आरो सोनार हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर एकनाथ शिन्दे बिथाङा बे नासिकनि जाब्रबथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाब्रबथायाव जिउ गोमाजानाय सुबुंफोरनो साफायाव 5 लाख अनसुंथाइ होनो फोसावबाय होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा स्वनिर्भर नारी बिथांखिनि मुङै क'क्राझाराव लुनाय प्रडाक्ट प्रकिउरमेन्ट सेन्टारखौ बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बे बिथांखिखौ स्टेट फ्लेगशिप स्किमनि दारै खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे स्वनिर्भर बिथांखिनि गेजेरजों जायगानि आइजो फालांगिरिफोरखौ थामसे दोरोङारि इसानसालि दिहुनजानाय खसाबफोर एबा माखासे बेसादफोरखौ फाननायनि सुबिदा थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो जि दाग्रा आइजोफोरनो उननि समाव स्किमनि खाबु मोननाय बायदियै पेन्सन कार्डबो राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं शरद यादवआ बे बुहुमाव गैलिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा समाजनि गोख्रों दैदेनगिरि, बारग' इउनियन मिनिस्टार आरो जनता दलनि बारग' दैदेनगिरि शरद यादवआ मैया बृहस्पतिबारखालि बेलासि समाव गुरुग्राम हस्पिटालाव 75 बोसोर बैसोआवनो रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं दिनै दमासिनि मुङाव जालुकबारि बिधान सभानि सिङाव थानाय झालानि शफिक मिर्जा, मतिउर रहमान, माफिज आली, यासिन बरुवा आरो डन चौधुरी बिथांमोनहा लोगो नांनानै आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो 10 केजिनि अजननि मासे ना बारलि बान्था हिसाबै होफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव सासे गाहाय हास्थायसुला नासिर मुंनि सुबुङा 6 केजि अजननि मासे ना बारलि बान्था हिसाबै होफैदों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बिथां मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बान्था हिसाबै होनाय गासै 16 केजि ना बारलिखौ नाजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना समाजारि बिजोङाव फोरमायदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।